selfie stick लाबो आंनि लुबैनायखौ फुलफिल खालामगासिनो बिथांमोना आयै 남도브라 돼 러러도 시우나서 담나하건 아니야 코피레트 낭주고 नङाबा बेरायनो फैनानै खासि सेंग्रा लोगो मोनबाय बिथाङा दा जोंखौ गाइड खालामगासिनो बबेसिम थांनांगौ हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोना लास्ट पार्टनि भिडिअखौ नायदोंब्ला आङो जेला 5 days इन शिलं होननानै मोनसे ब्लग एंगारदोंमोन बे ब्लगनिनो रिलेटेड मोनसे भिडिअ आं एंगारगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय आङो दिनै बेखौ लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव जोंहा 5 daysनि प्रग्राममोन नालाय ओमफ्राय माने कन्टिन्यू सेसन्स जाबाय थायो माखासेखौ आङो क्लिप्स लानो हायासै आरोना भिडिअ लानाय जायासै ओमफ्राय जाखिनि लादों बेखौनो नोंथांमोननो आङो दिन्थिनोसै आरो प्रग्रामनि बागै मेनलि प्रग्रामनि सेसन्सखौ आङो भिडिअ खालामनाय जायासै खिन्थु एसे कालचार इभेन्ट्स आरो मोननैसो माबानि सेसननि क्लिप्स दं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो सानसेनिल' नङा साननै सानथामनिनो लानाय जाबाय खोमा आरोना भिडिअखौ टटेल ओमफ्राय बेयावनो नैबे मोनसे भिडिअआवनो होनाय जासिगोन बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायबाय थादो जोङो थार्ड डे खालि जों साथामजों ओंखारलांदोंमोन आरोना केम्पासनि बाहेराव मा दङ एसे जायगाखौ नायथिनो होननानै ओमफ्रायो लामाया बिराद गाज्रिमोन नालाय गारि थांलाय फैलाय धुला ओरैबायदि धुला ओमफ्राय जोङो ससेल' थांनानै थाङासै फैफिनबाय ओमफ्राय एसे गोजौथिंसो लामा नुनानै फैबाय आरोना जोङो नै लामानि गोजौथिं गाखोबोबाय एसेल' गोजौ आरोना गाखोनानै बिदिनो ससे आवगायबोबानो जोंनि थाग्रा माबाखौ मोनो आरो ओमफ्राय लामाया जि साइज ओरैबायदि समायना सारि सारि बिफां लाइफां भिडिअखौ नायनानै आं थांफिननोसो गोसो जाबाय एक्सप्लरिं निउ थिंस निउ वे निउ पाथ बेनि उनाव जोङो गुबुन लामाजों फैबाय गुबुन लामाजों फैनानै नै बे भिउखौ मोनफैबाय जोङो ओरैबायदि समायना हरै बिलो बे फारसेथिं आरो दंफां लाइफां नायनो समायना आं बिलो खाथियाव थांनो लुबैनानै लामा नागिरगासिनोमोन आरोना ओमफ्राय लामाबो मोनबाय आङो खाथिसिमबो थांबाय ओमफ्राय बे मा होनगोन बिलोनि गाहायाव नाव जावग्रा माबाबो दङ आरोना बेयाव नावफोरबो दङ नाव फिसा फिसा सिंगोल माने हारसिङै नाव जावनो हाग्रा ओमफ्राय एसे मोनाबायबोमोन नालाय जोङो बारा गोबाव थाबाय थायासै दसेल' थानानै एसे भिडिअ लानानै फट' सट' लानानै फैफिनबाय आरो नेक्स्ट डेआव थांफिनगोन होननानै ओमफ्राय जों साथामल'मोन नालाय आरो ओरैबायदि सिरि सिरि हास्रि जायगा गोदान जायगा गुबुननि जायगायाव एसेबाबो गिनाय हाय गाइस नै जोंहा आरोबाव बेरायनो थांगासिनो दिनै पार्टियाव माखासे जाबाय टिमानो दिनैनिया महानिफ्रायबा मुफुर ओंखारना होबा मा जागोन दे निलाखिया बग्रायनो हागोन दां बोरै नांदों फैनानै नोंथांमोना एसे फोरमायदो सेल्फि स्टिक लाबो आंहासो सेल्फि स्टिक मोनदो दासो मोजां जादो र' लोगोफोर र' जोङो आदों सिनाय मोनि लामायाव आगबारिगासिनो दा आं बेखौ लिड खालामगोन
नायहरनाय लामाया बोरै नै माहा मोनहैगोन मिथिया आरो खिन्थु खासि हाजोआव बेरायनो फैनानै खासि सेंग्रा लोगो मोनबाय बिथाङा दा जोंखौ गाइड खालामगासिनो आब' बेसिम थांनांगौ खासियाव उइदिगे गारि फैदोलै गाहायथिं जोङो बै हाजोखौ बारनानै फैबाय ओमफ्राय जि थान्दा जाबाय आरोना हे क्या लेट्स एक्सप्लोर Ada biting kami. I say hi to my video. Hi bolo. Ji dustu mai. Ang baidi na. Ang undiaw di naman. Hi cutie. मेरे वीडियो में हाय बोलो ना. हाय बोलो. Say hi. इतना क्यूट है तुम ना. Dawaari yang hazır mari ang nangni rupali musukha बेनि उनाव नैबे 4th डेनि सेसन जेराव जुननि मेम दङमोन जोंनि अर्गानाइजार ओमफ्राय नैबे जोंनि माने जोंनि प्रग्रामाव सानसेनि थाखाय फैदोंमोन आरो जेनि मेम बिथाङा चाइनानि किन्तु आसामाव थायो ओमफ्राय नैबे जोंनि निकेतन आंकोल ओमफ्राय फादार जर्जमोन ओमफ्राय नैबे साराबो वांगेल सार बिथाङा टिबेटनि नाथाय प्रेजेन्ट इन्डियायावनो थायो ओमफ्राय बिथाङाबो सेसन लादोंमोन गावनि हादरनि बागै जोंनो फोरमायदोंमोन बोरै बोरै दुखु जानाय ओमफ्राय नै राभा ट्राइबनिफ्राय दोंसे मेथाइ खनहोदोंमोन ओमफ्रायो बिदिनो सेसन मोनसेयाव मोनबा ट्राइबनिफ्राय मेथाइ खनहोदों आरो टिबेटन शर्ट तो मैं एक टिबेटन गाना आप लोगों के सामने गाना चाहूँगा तो सीधा गाने में नै
बिथाङाबो बादायारि जोंनिनो टीमनि ओमफ्राय बिथाङाबो खन्थाइ आवरायदोंमोन आरो जा मोजां खन्थाइ आवरायदोंमोन नाथाय आङो होनो हायासै बिथाङा बेकग्राउन्ड मिउजिक होदोंमोन नङाब्ला आंहा कपिराइट नांगोन अ माय गड बेनि उनाव राभा आन्टि आरो आदा सानै फंबाय आदा सासे आरो फंबाय सासे मोसादोंमोन आरो उनाव गासैबो जइन जाबाय आरोना राभा सं इदिनो मोसानाय ओमफ्राय जोंनि बर'नाबो मोसादोंमोन नाथाय रावबो भिडिअखौनो लाना होआसै आंनो माने लानो होनायानो जायासै ओमफ्राय जोंनिफ्रायबो ग्रुप सं रोजाबदोंमोन ओमफ्राय मर्निं प्रेयाराव रोजाबदोंमोन नाथाय भिडिअ क्लिप्सखौनो मोनासै आङो नैबेनि उनाव सार बिथांमोनाबो मोसादोंमोन आरोना जि इन्ट्रेस्टिं मेथाइ ओमफ्राय स्टेप्सफोराबो जि इन्ट्रेस्टिं बयबो जि माने इन्ट्रेस्ट होनानै मोसादोंमोन आरोना गासैबो जि मोजां नांदोंमोन नाथाय आङो मेथाइजों लोगोसे खोनानो मोननायबाथ' आरो साबसिन जागौमोन आंनि बेसुरा आवाजजोंसो खोनादोंमोन ओमफ्राय नै ड्रामाबो जादोंमोन टिचार एस'सिएसन ग्रुपनिफ्राय माने बिथांमोना गासैबो फोरोंगिरिमोन आरोना जायफोर एक्ट खालामदों ड्रामायाव ओमफ्रायो माने बेदिनखालि कालचार प्रग्राममोन आरोना जोंहा डिनारनि उनाव बिनि सिगाङाव बिदिनो माने मोनसे कालचारनिफ्राय बा मोनसे ट्रेडिसनेल सं बिदि रोजाबहोदोंमोन मोनसे खिन्थु नेयाव गासैबो जयै ओमफ्राय नै सानथालि ब्रादार्सफोरनि मोसानाय आंथ' सिगाङाव नुफेराखैमोन बे दिनखालिसो फार्स्ट टाइम आङो माने सानदोंमोन आरोना मेथाइखौ होनोसै नामा होननानै भिडिअजों लोगोसे नाथाय सानबाय एसेबां गोलाव ओमफ्राय गासैखौबो होजोबनोबो हानाय नङा बेनिखायनो मिउजिकखौ रिमुभ खालामनानै आंनि बेसुरा आवाजखौनो होबाय थाबाय आं नोंथांमोननो खिन्थु बिराद मोजां ना इसनि मोसानायखौ नुनानै नायलाय दलदनो जा आराम मोसाखायो गासैबो रोंगोन बायदि नाङो खिन्थु गासैबो रोङानो बडि लेंगुवेजआ एसे आलादा जायो बेनि उनाव जोङो गासैबो थानाय मानि लास्ट आरोना प्रग्रामनि एकदम लास्टाव गासैबो मोसानो थाखाय रेडि जाजोब्बाय नै सारमोनाबो एकदम जानजाय हमफ्रालायबाय आरोना मोसानो थाखाय ओमफ्राय गासैबो मोसाबाय दसे सम रंजाबाय मानोना जोंहा 4 days बिनि एकदम नन स्टप सेसनमोन जोब्बाय नै दिनै जोंहा Gonna miss you all. आंनि इउटिउब चेनेलाव साबस्क्राइब खालाम सबके मिस करिम नाम किती असेल सीमा बसुमतारी মোৰ ইউটিউব চেনেল আছে এই ভিডিও ইয়াতে আপলোড কৰিম আপুনি সাবস্ক্রাইব কৰি দিব নামটো মনত ৰাখিব सीमा বসুমতাৰী सब्सक्राइब कर देना सभी बाय बाय कालचार प्रग्रामनि उनाव नेक्स्ट मर्निं नै ब्रेकफास्ट खालामबाय बयजोंबो ज'हैनो मानोना बेनि उनाव जों गावबा गावनि जायगायाव थांजोबसिगोन आरोना आलदा जाजोबसिगोन बेसे समायना भिउ आरो फुङाव एसेबां गोथाव ब्रेकफास्ट ओमफ्राय नै बेनो लास्ट प्रग्राममोन आरोना जोंना समायना मेथाइजों समायना एन्ड अफ दि प्रग्राम नट लाइफ Then I can show the world the way to go. When we look past our needs.
the past. Make peace real. Every one of us can play a part, can find new life and hope again as we start to live the way